खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ त्रिपुरानि गिबि मन्थ्रिया गावनि दानसेनि दान बान्थाखौ दैबानाजों भुगिनांनायफोरनो अनसुंथाइ महरै दान होदों। त्रिपुरा रायजोआव दैबानाजों खहा जाजानाय आरो भुगिनांनाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो थाखाय त्रिपुरानि गिबि मन्थ्रि प्रफेसार डक्टर मानिक साहाया गावनि दानसेनि दान बान्थाखौ अनसुंथाइ महरै गिबि मन्थ्रि रिलिफ फान्डआव होदों। नैथि खौराङाव दङ आसामाव 6 दाननि गेजेरावनो जिनाहारि खालामनायनि हेंथायै मोन 580 केस थिसनदों। आसामाव 2024 मायथाइनि जानुवारिनिफ्राय जुलाइसिम 6 दाननि गेजेरावनो हिन्जावसा एबा आइजोफोरखौ जिनाहारि खालामनायनि मोन 580 केस थिसननायनि खौरां मोननाय जादों। सुलुंनिफ्राय मिथिनाय बादिब्ला थांनाय 2019 मायथाइयाव गासै 3546 जाथायफोरनि रेकर्ड जादोंमोन। बिनि उनाव थांनाय माखासे बोसोरफोराव आइजोफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि खमैबो मोन 40,065 केसफोरनि रेकर्ड मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ पाकिस्ताननि उदखारिफोरा सा 23 पान्जाबी बास दावबायारिफोरखौ बोख्लायना गुलि गावदों। बलुचिस्ताननि मुसाखेल जिल्लायाव हाथियार लानाय सुबुंफोरा ट्राक आरो बासफोरनिफ्राय दावबायारिफोरखौ बोख्लायना बिसोरनि सिनायथिखौ नायबिजिरनायनि उनाव बिसोरनि सायाव गुलि गावनायाव खमैबो सा 23 पान्जाबीफोरनि जिउ खहा जायो। ब्रैथि खौराङाव दङ बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ क'क्राझाराव मोननै जौगालु बिथांखिफोरखौ लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। क'क्राझारनि हाब्रुबारियाव टाउन हल काम अडिट'रियाम लुफुंनो 24 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा। आरो क'क्राझारनि हालादलाव बिटिआर सरकारनिफ्राय गोदान मुगानि रायजोआरि गेस्ट हाउस लुफुंनो 24 कौटि रांनि अन्थाइ खाम्फा गायसनदों बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ। आरो बे जिरायसालियाव नेशनेल इन्टारनेशनेलनिफ्राय आलासि फैयोब्ला बेयावनो थानो हासिगोन होनना बुङो बिथाङा। आरो क'क्राझाराव स्टेडियाम लुफुंनायनि खामानिखौबो साइ स्टेडियामखौ आपग्रेड खालामखांनायनि बावैसो साननि उनावनो जागायसिगोन होनना बुंदों। बे स्टेडियामखौ केडिएससिनि हायाव गौरांनि साखाथियाव 110 कौटिनि स्टेडियामखौ लुफुंनाय जागोन होनना बिटिआरनि सीएम प्रमद बर' बिथाङा बुंथिदों। बाथि खौराङाव दङ दिखियाजुलिनि नाहरबारियाव सासे आइजोखौ अनागारि खालामनाय जाथायनि गुबै दायनिगिरि आली हुसेन मुंनि सासे सुबुंखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। आइजोआ फोरमायनाय बादिब्ला फुंनिफ्रायनो गाज्रि नोजोरजों नायनाय, न' सिङाव हाबबाय थानाय आरो गाव माना खालामसेयावबो जबरदस्ति खालामदों बिथाङा मानियाखैमोन। बे जाथायखौ लानानै आइजोआ पुलिस थानायाव केस होयो। बेनि उनाव आली हुसेनखौ पुलिसआ एरेस्ट खालामो। द'थि खौराङाव दङ 14 नं चिरांदुवार सान्तिपुर बिसिडिसिनि निज्लागुरि गामियाव PMAYGनि जाख्ल'नाय अजद। न'नि नामाव हाबनाय गासै किस्ति रांखौ मेम्बारा लाबोजोबखांनायनि उनावबो लुफुंना होआखै PMAYG न'खौ। 2022 आरो 23 बोसोरनि PMAYG न' लुफुंनाया दिनैसिम जाफुङाखै। 14 नं चिरांदुवार बियाबनि सान्तिपुर बिसिडिसिनि सिङाव गोग्लैनाय निज्लागुरि गामियाव PMAYG न' मोनगिरिफोरनि न'खौ मावसम बोसोर बारलांबाबो लुफुंना होआखै सोद्रोमाया। बेनिखायनो न' मोनगिरि बिथांमोना गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे थाबैनो लुफुंना होनो खावलायदों बिसिडिसिनि सोद्रोमा प्राण बसुमतारीखौ। लोगोसे लुफुंना होआब्ला आयेननि राहा लागोन होनना गोख्रों हुमखि होयो न' मोनग्रा मुलाम्फागिरिफोरा। स्निथि खौराङाव दङ हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाया जोब्बाय। क'क्राझार जिल्लानि कारिगाव मैनागुरियाव नेरसोननि बानजायनायाव हिन्जावसा जोलुर बादायलायनाया थांनाय रबिबाराव जोबलांबाय। फाइनालाव देबोरगाव हिन्जावसा हानजाया मैनागुरि हिन्जावसा जोलुर हानजाखौ फेजेननानै चेम्पियनशिप बिमुं आवग्रिनो हायो। देरहासारनाय देबोरगाव हिन्जावसाफोरनो मोनसे ट्रफी आरो 5,000 रांनि चेक होनाय जायो। फारसेथिं मैनागुरि हानजाया रानार आप महरै मोनसे ट्रफी आरो 2,000 रांनि चेक मोननो हायो। हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाया थांनाय 15 आगस्तनिफ्राय 25 आगस्तसिम सोलिदोंमोन।